मानो दाबो फैयासै सुदेमा? ने आंखौ फैदों होनना मोनथिनायखाय अबावबा थांबायसो बियो। नों मा दिन्थिनो फैदों बेयाव रादाय? सुदेम, नों मानो फैदों? नोंनि फैनायनि गोनांथि गैयामोन। मानो फैनांगौ नोङो? सुदेम आंखौ निमाहा हो प्लिज सुदेम, प्लिज। आंखौ मानो आखाय होदों नोङो? ओंखार, दांनाङा आंखौ नोङो। सुदेम, आंखौ खेबसेल' निमाहा हो सुदेम, आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आंखौ निमाहा हो सुदेम। आं बेबायदि गोरोन्थि मावला, आङो। आंखौ निमाहा हो सुदेम। नोंनि जिउआव आंनि निमाहानि जेबो गोनांथि गैया रादाय। सुदेम, आङो थार बाथ्राखौनो बुंदों रादाय। आं निमाहा होयो बा होआ नोंहालाय मा दरखार? नोंहा बेफोर खोथाजों बेफोर खोथानि नोंहा जेबो गोनांथियानो गैखाया। नोंहा जेबो फाराग गोलैखाया। आं मा सानो मा मायो, आं गोरोन्थि सानो, आं मोजां सानो, दुखु मोनदों, आं गाबदों, मा खालायो मा खालाया, नोंहा बेफोर बाथ्राजों जेबो गैखाया साननो गोनां। नों खालि दा बेयाव फैनानै नों खालि दा गावखौनो मोजां दिन्थिनायसो बेफोरखौ खिन्थिबाय थादों नोङो। नोंहा बेनि अनगायै जेबो थांखियानो गैखाया। नों गावखौ मोजां देखायनोसो नागिरबाय दं दा। आं नोंखौ आगोल बुजियामोनब्लाबो दा आं नोंखौ मोजाङैनो बुजिनो हाबाय रादाय। नों मा थांखियाव मा होनो, मा रायज्लायो, माखौ मा बुङो, आं गासैखौबो मिथिजोबो रादाय। बेनिखायनो आंनि सिगाङाव बेफोर फावथिनायखौ खालायनो दा नाजा। नङा सुदेम, नों साननाय बायदि नङा। आं निमाहा बिनायानो फैमारदों। आं जेबो फावथिना खालामाखै, आं जेबो फावथिना खालायाखै। रादाय, आंहा नोंखौ फोथायनो हानाय आरो आंनि गोसोआव गोहो गैलिया। नोंखौ फोथायनो हाला आङो। आरो नों मानो आंनि न'आव फैनांगौ? बे गामियाव मानो नुजाफैनांगौ नोङो? नोंखौ बयबो थैनाय होननासो मिन्थिदों, बयबो थैनाय होननानै सानदों नोंखौ। नों मानो उजिफिननानै देखायफैनांगौ बे गामियाव? मानो फैनांगौ नोङो? नोंनि थाखाय आं मानसिफोरजों ओरैनोबाबो गोबां मिनिजाबाय, गोबां नासयजाबाय नोंनि थाखाय। गोबां खालायबाय नोङो रादाय, गोबां जाबाय, गोबां सहायबाय आङो। आरो आंनि जिउखौ नों बेबायदि मोजाहोबाय दा था, मिथिबायना? आंबो सासे मानसिसो, आंखौ बेबायदि मोजाहोबाय दा था। सुदेम, नों जा होनबाय था, आंखौ जि रायबाय था, आंखौ सोबाय बुयो, जि खालाय। नाथाय थौदो, न'आव थफिनदो। नों आंखौ नों आंखौ लांनो फैनायनि गोनांथि गैया रादाय। नों आंखौ लांनो फैनायनि गोनांथि गैयामोन रादाय। आं नों बायदि इसेबां बिबान गैयै अन्थाइ बिखानि मानसि नङाथ'। आंनि मावनांगौखौ, आंनि बिबानखौ आं बुजियो। मा खालायनांगौ नों आंखौ लांनो फैलायनाङा। आं गावनो थांगोन, आंनि न'आव बियो। नों साननाङा बे आंनिसो न' बियोल', आंनिसोल' होननानै। आंनिबो न' बियो। नों आंखौ बुजायनो दा नाजा। नों फैयाबाबो आं थांखागौमोन, बैयो आंनिसो न'खा। बे न'खराव थानाय मानसिफोराबो आंनिबो मानसि, नोंनिल' मानसि नङा। नों बायदि नङा आङो हिन्जाव न'खर गारनानै गुबुन जायगायाव थाहैनाय, मिथिबाय? आंहाबो दायित्व दं, बिबान दं आंहाबो बे न'खरखौ सोलिहोनायनि। आं मिथिगौ। नों आंखौ लिंफै बा दा लिंफै, आं थांखागौमोन। नों गैयावबो आं न'खरखौ सालायदोंमोन, आइखौ नायदोंमोन, आंनि फिसाखौ नायदोंमोन, आरो दाबो नायगोन आं। आंनि बे संसाराव आरो नोंनि जेबो गोनांथि गैखाला रादाय, नोंनि जेबो गोनांथि गैया। नों दा थांनो हासिगौ बेनिफ्राय। सुदेम, प्लिज बुजिनो नाजा। बेनि अनगायै आरो आंहा बुंनो लागा खुगायाव जेबो सोदोबबो गैला। मोनसेल' सोदोब दङ आङो, आंखौ निमाहा हो। आं नोंखौ निमाहा होनो हाया। नों बेनिफ्राय थांदो। सुदेम, प्लिज। आरो आइखौ बुंबानो जाबाय आं थांगोन होननानै। बिनि बिहामजो सुदेमा दाबो सोलायाखै। आगोल जेरै दंमोन दाबो बेबायदिनो दं। आं सोलायाखै दाबो। आं न'आव थांगोन आरो बेनो आंनि न'। आइखौ जेबो सानबाय थानो होनाङा। बे आंनि अरायबो आइमोन आरो दाबो आइयानो थागोन। नों फैनायनि थाखाय आं बेजों जुदा जाया, मिथिबाय? नोंसो आंनि थाखाय गुबुन मानसि जानो हागौ, नाथाय आइया आंनि थाखाय अरायबो गावनि बिमा बायदि। आंनि खैफोदनि समाव, नांगौ समाव आंखौ अराय सम आइयानो नायदोंमोन। नों नायाखैमोन, मिथिबाय? बेनिखायनो आं बे न'खराव आं आइनि थाखायसो थांगोन, मिथिबायना? नोंनि थाखाय नङा। नों साननाङा आं नोंखौ निमाहा होबाय नोंनि थाखाय थांगोन होननानै। बे बाथ्राखौ नों मोजाङैनो बुजिना ला। सुदेम, आं नोंखौ माबायदि बुजायबाबो बुजायखोनो हाला आं नोंखौ। दहायनो बुंखाबाय आङो गथ'खौ थाब लाबो होननानै, दासिमबो सफैला। फनाबो सुइस अफसो फैदों। अबाव थांलायगौथाय बियो?
ओजों बिफाया फैनानै नेनानै दङ। बिजामादैया दहायनिफ्राय नेगासिनो फिसाखौ नायनो होननानै दाबो सफैला। आयं मा खालायदों? माबायालाय गुथाला बाबुआ? ए फामे आयं, नों फैदों मोजाङानो जादों दे। गुथालखौ नोंसा आदामोननाव लाना थांदों आदाया। दाबो सफैयाखै नै। दहायनो थांनाय नामा? औ दहायनो लाना थांदों। आङो आरो बाबुखौ सगो लानानै थांनि र' होननानैसो फैदोंमोन। ए नै फामे आयं, नोंसा गुमै फैदो रादाया। हे माब्ला फैनाय गुमैया? नै बारा गोबाव जायाखै, आधा घन्टाबो जायाखै। बेनिफ्राय आब'जों रायज्लायदोंना आब'जों? रायज्लायनायालाय मा मोजाङै रायज्लायाखै, बेबायदिनो आइयाबो रागा जोंनानै दंना। बेनिफ्राय मा आब'खौ लांनो फैदों गुमैया? ए हामबाय दे हामबाय। मोजाङानो जाबाय दे गुमैया लांफैदों। आब'आ हाजारबाबो एसे रागाफोरा थामिगोन लांनो फैनायखाय। बेनोथ' आंबो सानबाय मोजां जागोन खोमा होननानै। नोंसाबोलाय माथो बारि खनायावसो जना थाहैबाय? बारि खनायाव जनानै थाहैबाय? ओमफ्राय गुमैयालाय अबावथो? दङ नोंसा गुमैया बै जग्रा रुमाव जिरायना दं। र' आं माथो हैनि र' होनब्लालाय। र' फामायं र', नोंसा गुमैखौ उनाव माथो होनो हागोन। थांनाय गुथालखौ लायना फैग्रो। लायनो थांनांगौ आदामोननियाव ना? गावसोरनियावनो लाना थांनो होननानै थांदोंमोन माथो। थांनाय लोगो मोनगोनबो जानो हानाय। अ र' होमब्लालाय बिसिनियाव लोगो मोनाबा गामियावबो नायहै, सोरहानियावबो थांनोबो हानाय ना। आदाखौ फन खालायाखै नोङो? नोंसिनि आदानि फन माब्लाबा मोजाङै दोनोना बियो, चार्जानो गैया खोमा, सुइस अफ जाबाय थादों। होननानै नायाखै, अफसो बुंबाय दं। बेनिखायनोथ' नोंखौ लायनो थांनो होबाय आङो। थां आयं थां, माबोरै थां? अ दे लोगो मोनबानो लाना फैखा आबौखौ, जेरावबो थाथ'नाङा। औ जागोन दे। माबोरै फैदो आयं? अ आंनि जिउनि बेबायदि सम फैगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन। आं रादायखौ बेबायदि बुंगोन सानाखैमोनब्लाबो बुंनांगौ जाबाय। आंनि बुंनाय खाब्रां रावा आं मिथिगौ रादाया दुखु मोनदों होननानै, आंबो मा खालायनो। नों जेसेबां आंखौ दुखु होदों बिनि सिगाङाव आंनि बे फंनैसो बुंनाय रावा जेबोआनो नङा। नों जेसेबां दुखु होदों आंनो। दंना गैयालै? औ मालाय फाराया मा? बाजै आदाया गैया? आदाया बाबुखौ लाबोफादोंमोननो, अबाव थांखोथाय? नोंसा नोन्दाया सनानि फिथाइ मोननाय बायदि मोनदों। फागिनाखौ मोननायखाय ओंखारलांदों अबा दंनो लिथुखु फिथाइ माखासे लानानै। ए जोंना हौवाया अननानै लाबोनायखाय मेगन सादों नामा? खोब फिसाज्लाखौ गोमादों सानबाय नामा? बिदाखौ खोमागोन सानाखै बियो, खोब फिसाज्लाखौ सना बायदि मोनदों बेखौनो। अबाव थांदों नों मिथिगौ? मोनथिया। अबाव थाङो अबाव मायो मिन्थियां। मानो लाबलाबोयोथाय नोंसा नोंदायाबो? दा मोनदोंना दसे गथ'खौ लाबोनायखायनो गोमादों साननानै थान नागिरहरदों। जानानै दोनगोन जोङो, जाना दोनगोन बायदि मोनदों इयाव दसे गथ' लाबोनायखौनो नागिरनो थिनहरबायानो। नङाहाय बाजै, आंसो नागिरदोंलै, सगाव लांफानो नागिरदोंमोन आङो बाबुखौ। मानो? ओरैनो बेरायहोनो होननानै। ए बाजै लिथुखौ जाफैगोन र' आंबो माब्लाबा। ए जाफै आरो बायनाबो लांखायो मानसिफोरा, नोंहाबो बायना लांनो हागोन दे। ए बायनासो लांलायनांगोन? दे बायनानै जागोन दे आङो, ओरैनो जाया बाजै, बायथारगोन आं। अ जागोन दे बाजै थाथ' होनबालाय थांसै आङो। अ दे थां, थाबनो फै लिथुखौ बायनो, नङाबा मोननाय नङा, मानसिफोरा बायना लांजोबगोन, जोब्बायानो हम। दे जागोन दे बाजै। जोंनानै लिथुखौ जानो फैदों, आं हले थाइसेबो ओरैनो हरालै, फैसा होआगौ मानि। ओरैनो मोनदों नामा? फैसा होबासो मोनजागोन जोंहानि लिथुखौ, नोङाबा होखायाहां रावनोबो। फागि फुगा गैयाहाय आंजों, फैसासो नांगौ आंनो। माबायदि रायख'से हिनजाव बियो, लफियाथार मानसियानो। थाइसेबो लिथुखौ ओरैनो जानो होआ, माबायदि जाथोनि मानसियाहाय बिफोरलाय। जारलासो, बेफोरबायदि मानसिबो थायो। थै आइ सुदेम, मा जाखोहाय? नों मानो बेबायदि बेयाव जिरायनानै थाफैखौ? आयै
आदाया थांबायना थाङाखै? थाङाखै आइ, बिजामादैया थाङाखै, जिरायनानै दङ। आयै मानो थांनो होआखै बेखौ? मानो जिरायनानै थाबाय थानो होदों? थांनो हो बेखौ, आं बेनि महर नायनो गोसो गैया। आइ सुदेम, जायालै बेबायदिबा आइ, जाया बेबायदि। मानो जाया आइ? मानो बेखौ जिरायबाय थानो होदों? जिरायनो होनाङा, बेखौ थांनो हो। मानो थांनो होआखै नोङो? आइ, गावनो नेनानै दंबाय दङ नोंखौ लांफागोन होननानै, आरो आबौ गुथालखौबो नायोनो, बेखौ नेनानै दंबाय दं। जोनोम जानायनिफ्रायनो खेबसेबो नुवाखै गावनि फिसाखौ, नायलांथोंसै दे, माथो जानो। दासो नायनो लुबैदों बियो, दासो नायनो लुबैदों आंनि फिसाखौ। आगोललाय मानोथो गोसोखाङोमोन, दासोलाय मानो ख्लाब ख्लाब नायनो लुबैदों। हानाय मोनब्लाथ' आङो बिनि महरखौ आंनि फिसानोबो देखायामोन आङो, थैनाय होननानैसो बुंगौमोन आं। आइ थांनाय मोजाङै रायज्लायहै बिजामादैदो, मायबा बुंनो गोनां थानोबोथ' हानाय बिहा, नों खोनासङा मानो आइ? आइ आं मिथिगौ, बेहा बुंनो लागा जेबो गैया, बेयो ओरैनोसो फैदों बेयाव। आइ, जायखियानो जाया मानो, थां, नोङो ओंखारहैदो थां, बिजामादैया नेबाय दंना थांनो। आइ आं हारसिं थांगोन, आंनो बेनि थाजाबनायखौ नाङा, आं हारसिं थांनो हायो। आइ मानसिफोरा मा सानगोन दे, मानसिफोरा ओरैनो एसेबां गाज्रि गाज्रि बुंखायो, दाबो आरो खोनाबावबा माबा माबिसो बुंगोन। नों मानसिफोरनि बाथ्रा खोनासंनो लुबैयो आइ, हो? मानसिफोरनि बाथ्राफोरखौ जोंफोरसो खोनासंनांगोन आइ। नों मानो बेबायदि सानबाय थादों आइ? जोंखौ खोनासंहोनायखौ नों मोजां मोनो आइ? आइ आं बे फैयाबाबोथ' थांखागौमोन ना, बे फैनायखायसो थांदों होननानै सानगोन बियो, बेनिखायनो थांफाया आं आइ बिजों। दे बेफोरखौ सानबाय थानांला, थांफा, मानो थांफाया दिनै? दिनै सानसेनि थाखाय थां आइ, आंनि आरो नों आफानि थाखाय थां, जोंफोरनि बाथ्राखौ साननानैनो थां आइ, बिजामादैजों थांफा। आइ थांफायाबालाय माथो जागोन, आं हारसिं थांबाबालाय माथो जागोन, आंजों गुथालजों थांगोन ना। नाङा आइ, नों जोंफोरनि मोजांखौ लुगैयोबा अन्नानै थांफा आइ, बिजामादैजों थांफाखा।